Hello friends, welcome to my YouTube channel. नै जोंहा गसाइगाव बाजाराव एसे बेरायनानै फैनोसैलाय लोगोफोर। जोंनिथिंजायनि थांनाय फैनायखौ आंजों लोगोसे नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांफाबानो जाबाय लोगोफोर। लामा बानायगासिनो नै अन्थाइ गारखांनानै दायोहाय बाला सेरेब गारनानै ललारजों गोजो होगासिनो। नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। आगोलनि समाव गाज्रिथारमोन लामाया, दा मोजां जासिगोन आरो लोगोफोर। सैथुफुर मोनबाय नै लोगोफोर, सैथुफुरनि दखान बियो लोगोफोर। बैसागुआवहाय मेला जानोसै लोगोफोर, सोरबा फैयोब्ला फैनो हागोन। नैबे महामाया मन्दिराव नैबे साखाथियावनो मेला जागोन लोगोफोर, बिराद गिदिर जायो। सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन। नै साल बिफांफ्रा बेसे सारि सारि बिराद समायना लोगोफोर, सोरबाफोर नुवाखैबा फैनो हागोन। बिराद समायना लोगोफोर, गिदिर जाथारो मेलायाबो। सैथुफुर दखाननि साखाथियावनो जायो लोगोफोर मेलाया, फैनो हागोन लोगोफोर। हाखोमा दखान मोनफैबाय नै लोगोफोर। टाउन मोनफैबाय नै लोगोफोर, फैसाया आखायाव गैयामोन नालाय ओंखायनो एटिएमआव एसे रां बख'बाय लोगोफोर। बाजाराव फैबाय नै जों लोगोफोर। चिकन लगा चिकन লাগলে 2 ডিব্বা এটা কত 140 दायो न'आव मोनफैबाय जों लोगोफोर, लाबोदों जोङो। बियो जाहैबाय डाटा, माने दाङा बेगर। ओमफ्रायो नैबेयो सबाय बिमा गोथां गुफुर, ओमफ्रायो नैबेयो थाइबें बेगर, ओमफ्रायो भिन्दि बेगर नैबेयो, ओमफ्रायो लाबोबावदों मानो फाथो गोखा बेगर आरोना लोगोफोर, फोनोसै बेफोरखौ। हाइजेंबो गायनो लाबोफादों आङो, हाइजेंफोरखौबो बोखा बोखा गायनोसै। आंना फिसालायाबो बिमाजों थानो बोराबबाय आरोना लोगोफोर। फिसालाया नायनाय दामनाय गानजोंहाय माबायदि मोसादों, बिराद समायना मोसानो रोंगौ आंना फिसाया। एसेनोसै बिदिब्ला नोंथांमोना नायनायनि थाखाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय। बाय बाय।